नंखाय रादाय दाहोमोन नों आंनो। बै समाव नों आंनो नंखाय रादाय होदोंमोन ना? बा सना नोंनि गोसोआदि बेफोरबायदि आं सिमाङावबो सानाखैमोन। नों आंखौ थगायलांगोन। बेनोमोन नोंनि आंखौ खर'आव दांना समाय लानाया। नोंनोथ' बुंदोंमोन नोंनि अनगा आंहा रावबो गैया, नोंनो आंनि जिउ सना होनना। बै समनि रादाय लानाया दा बहा थांजोबखो? बेनोमोन नोंनि रादाया। बा सना बा बेसे गोमोथाव नोंनि रादाय लानाया। थुला बायदिसोमोन नोंनि रादाय होनाया। दाबो बावनानै थाङाखै आं सना। नोंनि रायज्लायनायफोरानो गोसोआव फैबाय थायो। माबोरै बावनो आं नोंखौ सना। नोंखौदि आं एसेबां मोजां मोनोमोन। नों आंखौ माबोरै एसेबां हरखाबनो बावनो हाखो? दाबो फैफिनना सना आंनि जिउआव। नों गैयिनिफ्रायनो आं बेसेबांबा गोदाव सोराव जानानै दङ सना। दुखुल' होलांबाय नों आंनो।